थारैनो जोबोद गोजोननाय मोन्दों। दिनै फुंखा थुनलाइयारि आयदाया फैयै फैयै 7 बोसोर जाबाय आरो दिनैनि 7 बोसोर गायसनथाय सानाव आंखौ मेल बेखेवगिरि महरै बिथांमोना लेंहरदोंमोन आरो मेलखौबो बेखेवना होखांबाय। आं बिथांमोननि आफादगिरि नेहाथारि आरो फुंखा थुनलाइनि न'खरनि गासैबो सोद्रोमाफोरखौ साबायखर होदों। बिथांमोना दिनै फुंखा थुनलाइयारि आयदाखौ 7 बोसोर जोंनि ओनसोलाव लाना फैनो हानायनि थाखाय आरो जोंनि ओनसोलनि फैबाय थानाय थुनलाइगिरि बिथांमोनखौ बा उन्दै उन्दै फरायसुला फरायसुलि बिथांमोनखौ थुनलाइनि सायाव बा लिरनायनि सायाव बा सुंद' सल' खन्थाइ माबोरै लिरनांगौ बेनि सोमोन्दै बिथांमोना नैबेवहाय दा सावरायनाय लादों आरो खन्थाइ आवरायनायबो लादों, सुंद' सल' आवरायनायबो लादों। बिदि खालामबाय थानायनि जाहोनाव जोंनि ओनसोलाव थारैनो थुनलाइनि सायाव बा हारिमुनि बिथिं सायाव बा गुबुन गुबुन बिथिंनि सायाव थारैनो जोंनि ओनसोलाव गोबां लिरगिरि आरो थुनलाइगिरिफ्रा गोबां सोरजिजादों होननानै जों मिजिं लानो हायो। आरो दिनैनि गेजेराव थांखिजानाय बुंथिगिरि महरै सासे गागि लिरगिरि साहित्य एकाडेमि बान्था मोनगिरि मानगोनां अन्जु, जायखौ जों अन्जुल' होनना मिथिगौ, अन्जु नार्जारि बिथाङा बेवहाय थांखिजानाय बुंथिगिरि महरै दं। आं आसा खालामो बिथांनि बिबुंथिनि गेजेरजों फैबाय थानाय जोंनि इयुन जोलैफोरा थारैनो थुनलाइखौ बोरै सोरजिनांगौ, खन्थाइखौ बोरै सोरजिनांगौ बिनि सोमोन्दै दिनैनि मेलनि गेजेरजों मोजाङै मोनसे खराग मोनगोन आरो गियान मोनगोन होननानै आं आसा खालामो। गोबां लाइमोन लिरगिरिफ्रानो बिजाब दिहुननो हायो, रांनि आंखालाव दिहुननो हायो, बेनि सायाव बिटिआर सोरखारा माबा मोनसे थांखि लागोन? थारैनो बिटिआर सोरखारनिफ्राय गेलेनाय, हारिमु, थुनलाइ, सोलोंथाइ मोनफ्रोमबो बिथिङाव जों मोनसे मोनसे थांखि लानानै समाजखौ फोसाबनो थाखाय आवगायलांबाय दं आरो समाजनि जौगानो थाखाय मोनफ्रोमबो जिखिनि बिथिं बे बिथिंखौ जौगाहोनायनि थाखाय जों बिटिआर सोरखार खामानि मावबाय दं। मानगोनां प्रमद बर' दैदेननाय सरकारा थांनाय दाखालि बावैसो जों हारिमु बिथिं फारसे जिखिनि एसे रिमिनारेसन जों होनाय आरो गेलेनायनि बिथिं सायाव जों एसे जिखिनि रिमिनारेसन होनाय बेबायदि हाबाफारिया सोलिबाय दं। आं आसा खालामो खम समनि गेजेरावनो ओरैनो लेट फेस्टिभेला जादोंमोनबाबो नाथाय जिखिनि अनसुंथाइ होनाय, राङारि अनसुंथाइ होनाय, बे अनसुंथाइ होनाया जोंनि गेजेराव सावरायबाय थानाय जादों। आं आसा खालामो गागि जोंनि लिरगिरि आरो फैबाय थानाय इयुन जोलैफोरनि जिखिनि लिरगिरिफोर बे बिथांमोननो जोंनि बिटिआर सोरखारनिफ्राय माबाफोर अनसुंथाइ होनो हायो नामा बेनि सोमोन्दै जों सावरायबाय थानाय जादों। आरो आं आसा खालामो नैबे समाव थुनलाइ सोरजिनायनि बेलायाव राङारि आंखालथिया जेंना नंगौबाबो नाथाय जेंना नङा होननानैबो आं बुंनो लुगैयो। मानो होनोबाथाय जोंनि ओनसोलाव गोबां राङारि अनसुंथाइ गैयाबाबो थुनलाइ सोरजिनायखौ जों नुनो मोनो बा बे बिजाब दिहुननायफोरखौ जों नुनो मोनो। बेयो खालि सरकारनिफ्राय हेफाजाब होबाल' दि थुनलाइखौ जों सोरजिनो हायो बा बिजाबखौ जों सोरजिनो हायो बिदि सानना लायाबासिनो थुनलाइगिरि बिथांमोना बा बिजाब दिहुनगिरि बिथांमोना जाहाथे गावनो गोसो होनानै थुनलाइखौ जाहाथे सोरजिनायजों लोगोसे बिजाबखौ दिहुनना लानो हायो, आं बेखौसो खावलायनो लुगैदों। आरो फैबाय थानाय समफोराव मानगोनां प्रमद बर' बिथांजों जों सावरायनानै थुनलाइ बिथिङाव बा बिजाब सोरजिनाय बिथिङाव जोंनिफ्राय माबाफोर हेफाजाब होनो हाया बेखौ नोंथांमोननो फोरमायगोन। गोजोन्थों।